परिवर्तन सोदोब एबा सोलायनाय सोदोबखौ लानानै जोंनि खौरां बिजोंनिफ्राय एबा बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय गोबां फोसावनायखौ नोंथांमोना मोननो हाबाय। गोबां बिटिआरनि दैदेनगिरि बिटिआरनि सीएम प्रमोद बर' इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानि जा परिवर्तन सोदोब बे परिवर्तन सोदोबखौ गोबां जों खौरां बिजोङाव फोसावबाय। नाथाय दिनै आं नोंथांमोननो परिवर्तन सोदोबखौ एबा जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि बे परिवर्तन सोदोब बुंनायखौ आं नोंथांमोननो लानानै फैयाखै। बे बाराव आङो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानि जा परिवर्तन सोदोब परिवर्तन माखौ बुङो सोलायनाय माखौ बुङो गोजोन खौसेथि माखौ बुङो बेखौ बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा गोबां बुंबाय आरो बिथांनि बुंनाय एबा बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय परिवर्तन गोजोन खौसेथि बेफोर सोदोबखौ लानानै गोबां नोंथांमोननि गेजेराव खौरां फोसावबाय। नाथाय बे बाराव बिटिआरनि नङा बे बाराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि खुगाजों बुंदों परिवर्तन सोदोबा मा, जेराव परिवर्तन होनना बुङोब्ला दिनै जोंनि खौरां बिजोंनि गोबां खौरांगिरिफोरा गोसो बायदियै बाथ्रा बुंनो हायो। बे सोदोबखौनो सिगाङावनो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा बुंखादों दि दिनैनि समाव खौरां बिजोङाव बिखा बुनानै गोसो बायदियै रायनो हायो गोसो बायदियै आंखौ बुंनो हाग्रा जाबाय। नाथाय मोनसे समाव दिनैनि थासारिया गैयामोन। दिनै जों जोंनि खौरां बिजोङाव जाबायदि गोसो बायदियै हस्रिखाव खौरां फरायनो हायो एबा खौरां बानायनो हायो। नाथाय मोनसे समाव बेफोरबायदि जुदि खालामोब्ला अब्लानिया जिउबो जोबनो हागौमोन एबा खैफोदाव गोग्लैनो हागौमोन। नाथाय आथिखालाव बेफोरबायदि नङा। आथिखालाव उदाङै गावनि आखायाव केमेरा लानानै खौरां बुथुमनो हायो गोसो बायदि बाथ्रा बुंनो हायो। बेनो बयनिख्रुइबो देरसिन परिवर्तन, बेनो बयनिख्रुइबो देरसिन सोलायनाय, बेनो बयनिख्रुइबो देरसिन जौगानाय आरो रायजोनि गेजेरावनो एबा हादोरनि गेजेरावनो बिटिआरआ मोनसे समाव गोजोन खौसेथि आरो जौगानाय जागोन। बे बाथ्राखौ आंनिफ्राय बानायनानै बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बिथाङा फोरमायबावदों दि परिवर्तना बेखौनो बुङो जेराव नोंथांमोना गोसो बायदियै दिनै ओंखारबोनो हादों, जेराव आथिखालाव सासेबो बर' खौरांगिरि नुनो मोनाखै। दिनै नोंथांमोना आबुङै गावनि गोसो बायदियै केमेरा लानानै खौरां बुथुमनो हादों एबा केमेरा खेबनो हादों, बेनो देरसिन परिवर्तन। बे सोदोबखौ नोंथांमोना गिबियाव एबा गोबाव समाव नोंथांमोना एबा गोलाव समनिफ्राय नोंथांमोना नुना मोनखादों। नाथाय बे बाराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा बुंनाय बायदिनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दिनै रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला परिवर्तन मानि मा, गोजोन मानि मा, सोलायनाय मानि मा, जों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। আজি বিটিআৰৰ বাউণ্ডৰী গৈ গহপুৰ পালেগৈ, কোনেওতো কল্পনাই কৰিব পৰা নাছিল। গতিকে বিটিআৰৰ চুক্তিখন সফল কাৰণেই আজি ইয়াতেতো মই জাৰ্নেলিষ্টত এজনো বড়ো মানুহ দেখা নাই, আপোনালোকেই বহি আছে। গতিকে এই পৰিৱেশটো ক'ত আছিল? আপোনালোকে ইমান যদি ধৰি লয় যে আপোনালোকে সকলো জাতি জনজাতি ইমান ডাইৰেক্ট প্ৰশ্ন সুধি আছে, আজিৰ পৰা 10 বছৰ আগত পাৰিলেহেঁতেন নেকি? গতিকে সেইটোৱে ডাঙৰ সফলতা হয়নে নহয়? বিটিআৰ চুক্তি হয়নে নহয়? বাবাই যি ধৰণে কেমেৰা লৈ মোক সুধি আছে 10 বছৰ আগত পাৰিলেহেঁতেন নেকি? এইটোৱে আটাইতকৈ ডাঙৰ সফলতা। অশান্তিটো কোনেও কৰা নাছিল, অশান্তিটো কংগ্ৰেছে কৰিছিল।